खुलुमबाय गोदान भिडिअ नोंथांमोन बयखौबो बरायबाय दिनैनि भिडिअआ थारैनो जोबोरैनो इम्पोर्टेन्ट बेनिखायनो अन्नानै भिडिअ जोबनायसिम आंजों लोगोआव थाफादो मानोना जों दिनै रावनिबो जारिमिन खोनासङा अदेबानि नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों गिदिर लेसन सोलोंनो हागोन मानोना बे भिडिअआ RiCH PoorDad बिजाबनिफ्राय बोखांनाय जोबोर नलेजेबल भिडिअ जानो थांगासिनो दं आं मिथिगौ बे भिडिअखौ नायनायाव नोंथाङा बेसेबांबा लाखि मानोना बर' रावाव दिनैसिम बे बिजाबनि सामारि भिडिअ रावबो लाबोआखै बे भिडिअआनो इउटिउबआव बर' रावजों गिबि भिडिअ जानो थांगासिनो दं बे भिडिअनि गुबै मट'आनो जादों How to build up mentality to become a rich or money एबा रांखौ जों माबोरै सेभ खालामनो हायो गोरिबनिफ्राय जों माहाजोन माबोरै जानो हायो अन्नानै भिडिअखौ जोबनायसिम नायलांदो थौदो बिदिब्ला भिडिअखौ जों स्टार्ट खालामनोसै लेट्स बिगिन माहाजोन आरो गोरिब मानसिफोरनि गेजेराव थानाय फारागथि एबा मेन्टेलिटिनि 10 पइन्ट्सफोर आं नोंथांमोननो खोन्थागोन अन्नानै भिडिअखौ गोसो होनानै नायलांदो नम्बर 1 for success are important but rich success very important गोरिब मानसिनि गोसोनि थाखाय सक्सेसनि गोनांथि गैया बिसोरनो मोनजाब्लानो एबा नखर सालायनो थोब्लानो जायो नाथाय बेराफारसेथिं माहाजोन मानसिनि गोसोनि थाखाय सक्सेसनि जोबोर गोनांथि फरायनायावनो होन बिजनेसावनो होन एबा आबादारियावनो होन बिसोर जेब्लायबो सक्सेसखौ नागिरो नम्बर 2 for blames others other hand rich takes responsibility गोरिब गोसोनि मानसिफोरा गुबुनफोरखौ दुसियो बिसोर गावनि जेंनायाव गुबुनखौ दाय होयो एग्जाम्पल हिसाबै रां गैयैयाव नखर बिमा बिफाखौ दाय खालामो नङाब्ला गावनि बिजनेस फेलें जानायाव एबा लस जानायाव गावनि लोगोफोरखौ दुसियो उमुगनि थाखायनो लस जाबाय एबा नखरा रां होनो हायैयावनो जाफुंसार जानो हायाखिसै बायदि बायदि बेराफारसेथिं माहाजोन गोसोनि मानसिया गाव गावनि गासैबो रेसपन्सिबिलिटिखौ आखायाव लायो बिसोर रावखौबो दुसिया नखरनि सायाव बिसोर बरसा खालामा फरायनायावनो होन बिजनेसावनो बिसोर जेननानै थाया गावनि फुरा दायथ'खौ गावनि सायावनो दोनो आरो बिसोर जाफुंसारबो जायो नम्बर 3 for spends money other hand rich invest money गोरिब गोसोनि मानसिफोरा गोबां रां खरसा खालामो दामि मुवा बेसाद बायो जानाय लोंनायाव मावनानै मोननाय रांखौ खरसा खालामजोबो बिसोर थिनानै दोननो रोङा दिनैनि मावनानै मोननाय रांखौ बिसोर दिनैनो खरसा खालामजोबो रां थानायखौ बिसोर बेंकफोराव जमायो आखायाव थानाय राङा जोबोब्ला बिसोर बेंकआव थानाय रांखौ दिहुनना लायो आरो खरसायाव बाहायजोबो बेराफारसेथिं माहाजोन गोसोनि मानसिफोरा गोबां खरसा खालामा बिसोर इनभेस्ट खालामनायाव गोसो होयो थाइसेखौ थाइनै खालामनाय थाइनैखौ थाइब्रै खालामनायानो बिसोरनि गुबै थांखि रांफोरखौ बिसोर आखायाव लाया आरो बेंकफोरावबो दोना दंनाय रांखौ बिसोर दाहार एबा लन होयो बिजनेसाव गारना दोनो बागान बारि लाबाबायो बिसोर गिदिर थांखि सुजुयो आरो जाफुंसारबो जायो नम्बर 4 for refuse to study but rich read and study गोरिब गोसोनि मानसिया फरायनायखौ एसेबां गोनांथि खालामा फरायनायखौ गारनानै बिसोर खामानि मावनानै मोननाय रांखौ खरसायाव गारजोबो रां रुफानि एसे आंखाल फैब्लानो बिसोर फरायनायखौ दोनो नाथाय फारसेथिं माहाजोन गोसोनि मानसिफोरा फरायनाय बैसोआव बिसोर फरायखायो मानोना जों थांनाय सम एबा बैसोखौ मोनफिना बिसोर रांनि आंखाल फैब्लाबो फरायनायखौ गारा लेबार मावनानैब्लाबो बिसोर नांगौखिनिखौ फरायनानै लायो आरो सानसे जाफुंसारबो जानो हायो नम्बर 5 for single flows of income other hand rich multiple flows of income गोरिब गोसोनि मानसिया मोनसेल' इनकाम सर्सनि सोमोन्दै सानो बिसोर बिजनेस बा बिजनेसल' मावो साख्रि बा साख्रिल' मावो आरो बिसोर बायदि मानसिनि रां फैनाय लामाया मोनसेल' जायो बेराफारसेथिं माहाजोन गोसोनि मानसिया मोनसेल' इनकाम सर्सआव थाद'आ बिसोरनि रां फैनाय लामाखौ गोबां दिहुनना लायो साख्रि मावब्लाबो बिसोर बारि बागान बानायो बेल' नङा बिसोर माल्टिपल लन होयो लोगोसे टाउन सोहोराव न' लुनो नाजायो बेबादिनो बिसोर बायदि मानसिनि रां फैनाय लामाया गोबां सानथ्र'हायै जायो नम्बर 6 for things small but rich things big गोरिब गोसोनि मानसिया फिसा सिमां सुजुयो बिसोर गिदिर सिमां सुजुनो गियो आरो लाजिनाय मोनो बेराफारसेथिं माहाजोन गोसोनि मानसिया गिदिर सिमां सुजुयो आरो बे सिमांखौ मोगथाङाव लाबोनो बिसोरो नाजायो आरो सानसे जाफुंसारबो जानो हायो नम्बर 7 for waste time but rich buys time गोरिब गोसोनि मानसिफ्रा समखौ जोबोर खहा खालामो बिसोर सानबाय थायो बबे खामानिया जेनुइन जागोन सानबाय थानायावनो बिसोर समखौ हगार हरो रां थांजानो गिनायाव बिसोर लेबार एबा एसिस्टेन्ट हायर खालामा जा हायो बियो हारसिङैनो गावनो मावो नाथाय माहाजोन गोसोनि मानसिया बारा सानबाय थाया बिसोर फेल जाबाबो साक्सेस जाबाबो खामानिखौ आखायाव लायो बांसिन खामानि जानाय बादि बिसोर मावग्रा एसिस्टेन्ट हायर खालामो आरो बिसोरनि खामानिफ्रा डाबल जायो नम्बर 8 for attention on the past but rich attention on the future गोरिब गोसोनि मानसिया थांनाय जाथायफोरखौ गोसोआव लाबाय थायो आरो लस लाबखौ लानानै बिसोर खामानिखौ मावनो गियो बेबादिनो बिसोर गावसोरनि खाबुफोरखौ खोमाना लानांगौ गोनां जायो बेराफारसेथिं माहाजोन गोसोनि मानसिया लस लाबखौ बारा सानबाय थाया लस जाबाबो लाब जाबाबो बिसोर खामानिफोरखौ एक्सेप्ट खालामना लायो
बेनिखायनो बिसोर थांनाय जाथायफोराव गोसोआव लाबाय थाया आरो बिसोरबादि मानसिया बांसिन खाबुफोरखौ मोननो हायो। नाम्बार 9 for fear sense बा रिच embrace sense। गोरिब गोसोनि मानसिफोरा सोलायनो गियो आरो गोदान खामानिफोरखौ एक्सेप्ट खालामनो एबा मावनो गिनाय मोनो। बेनिखायनो बिसोरबादि मानसिफोरा गोजाम खामानिफोरखौनो मावबाय थायो आरो बिसोरनि इनकामाबो सोलाया एबा बेनो बे जाबाय थायो। नाथाय माहाजोन गोसोनि मानसिफोरा सोलायो एबा गोदान खामानिफोरखौ बोजबना लायो। बेनिखायनो बिसोर बांसिन खाबुफोरखौ मोननो थाखाय हायो। जोबथि एबा लास्ट पइन्टआ जोबोर इम्परटेन्ट, गोसोआव लाखि। नाम्बार 10 for income driven rich network driven। गोरिब गोसोनि मानसिफ्रा इनकाम एबा फैसानि थाखायसो खामानिखौ मावो। बेनिखायनो बिसोरबादि मानसिफ्रा फैसा एबा सालारि मोनाब्लानो खामानिफोरखौ हगारना लायो एबा खामानिफोरखौ सोलोंना लानो गोसो जाया। बेराफारसेथिं माहाजोन गोसोनि मानसिफ्रा खामानिनि भेलुखौ नागिरो एबा खामानिफोरखौ सोलोंना लानो गोसो जायो। सालारि मोनाब्लाबो एबा सालारिखौ खम मोनब्लाबो बिसोर बे खामानिफोरखौ सोलोंनानै लानो गोसो जाथारो। जोबथारनायाव बिसोरबादि मानसिफ्रानो बे खामानिखौ एक्सपार्ट जानानै आबुङै जाफुंसारबो जानो हायो। बेनिखायनो आं खावलायदेरनो सानबाय, जायफोर बिथांमोना इउटिउबार जानो नाजागासिनो दं, रांनि थाखाय नङा नाथाय खामानिफोरखौ मोजां मोननानै मावनो नाजा, अब्लानो सानसे साक्सेसफुल जागोन। गोरिब मानसिफोरनि मेन्टेलिटिखौ नागार आरो माहाजोन मानसिफोरनि मेन्टेलिटिखौ लानानै फैजों जिउआव दावगानो सोलोंनि।